एक्चुअली मा जामारनायमोन खोथाखौ आं एसे हमनो हादों हमनो हानाय माने हाबिलानि खोथा हाबिला आरो आंखौ जेरैबायदि खालायदों आदाया हाबिला आरो आंखौ मायबा मोनसे सानदों बियो नाथाय बेफोरबायदि मा जाखो मा जाखो आदायादि आंखौ बेबायदि सानदों आरो साननायखौबो मा सानदों एसेबां रागा आं मा खालायखौ बा हाबिलाया मा खालायखौ एसेबांदि रागा जोंदों मा दङ जोंफोर सानैनि गेजेरावलाय बेबायदि रागा जोंनो माखौ एसेबां रागा जोंखौ आदाया बे खोथाखौनो आं हमनो हायासै आंनावथ' हाबिलानि नाम्बार दंमोन आं बेखौ फन खालायदोंमोन नाथाय हाबिलानि नाम्बारा नाङानो माथो आरोथ' रावनिबो नाम्बारबो गैला आंनाव मबाइला एक्सचेन्ज खालायनायावनो नाम्बारफोरा डिलिट जाजोबदों हाबिलानिखौल'सो गोसोआव दंमोन आङो मा जामारदोंमोन खोथाखौ मिन्थिखाय आं सुखुवाखै आं थानो बेनिफ्राय आरो हरखाबनो ओंखारबोलांबाय मोजांबो जाबाय आंखौ सरिबो बुंबाय मा खोथा मोनथिनो लुबैथारदोंमोन आं खोथाखौ दा माबोरै मोनथिनो हानो आं खोथाखौ हाखु दाखुनो आं बाबानि नाम्बारखौबो लाखिनो बावगारबाय एटलिस्ट आं नाम्बारखौथ' लाखिनांगौमोन आदानिखौ आरो गोसोखौनो खांफ्लाङासै आङो हरखाबनो हाखुर दा माबायदि मिन्थिनांगौ जाखो आं मा जामारदों बिसिनि न'खराव आयै आंनो दायनिगिरि आंनो दायनिगिरिया आं सुखुबाबो सुखुनो हाख'यै गोरोन्थि मावफ्लांबाय आंना हाबिलाखौ आंनो अबाव नागिरना मोनबावनो दे एसेबां गाबनाङा दे आबा मोनगोन ना जानांगौमोन जालांबाय मानसिसो नोंबो गोरोन्थि खालामफ्लांबाय माथो खालायबावनो दा थांनायखौथ' जों आरो खोमोरफिननो हाला जानाया जाबायानो दा माथो खालायबावनो नों एसेबां मानो गाबथारदों गोरोन्थि मावफ्लांबाय दे मानसिसो नालाय दा मोजां जागोन ना मोनगोन ना नागिरनानै अबावथ' थांगोन बिलाय फैफिनगोन ना नों एसेबां गोसोखौ मानो फिसा खालायखौ आबा मोना आङो मोनफिनला हाबिलाया फैफिनला आंनो आं मिन्थिगौ बियो जुदि ओरैनो रागाल' जोंगौमोन बियो फैफिनगौमोन नाथाय बिखौ आं दुखु होदों बिनि गोसोखौ सेफायदों आङो बिनिखायनो बियो फैफिनाखै बियो जुदि ओरैनो दसेल' हाबा मोनगौमोन फैफिनगौमोन बियो फैफिनासै आरो मानो फैफिननो आं एसेबां बिखौ गाज्रि होननानै होखारहरदों बे न'निफ्राय बिखौ लाजिबो नांनानै बिनि केरेक्टारखौ लुजोननानै बिनि आखलखौ आसि थुना गाज्रि होनना बुंना बिखौ गाज्रि बेफोरखौ फैफिननो नाङा फाङा बिखौ बदनाम खालायनानै आङो बिबो गावनि फंबाय बायदि बारहुंखा बायदि एसेबां मोजां मानसिजों आं बिखौ बेबायदि सानफ्लांदोंमोन मानो खर'आ खामानि होआखैमोन आंना मा सानना आं बेफोरखौ सानफ्लांनाय आंनो बिराद पापिलै आंनो पापि नोंनि गोसोआ मा बुङो हाबिलाया आंखौ निमाहा होगोन ना फैफिनगोन ना बियो आंखौ मोजां मोनगोन ना मोनला बियो आंजों फैफिनगोन ना फैफिनला आंखौ निमाहा होगोन ना होआ बुंनाय बुंनाय नोंनि गोसोआ मा बुङो बुंना नोंबोथ' सासे हिन्जाव माहारि बुंना नोंनि बायदिब्ला हाबिलाया नोंनि गोसोआ मा बुङो बेबायदि खालायनायनि उनावबो हाबिलाया आंखौ निमाहा होगोन ना होआ आंना हाबिलाखौ नागिरना मोनगोन ना मोनला हाबिलाया अबाव मोननांगौ बुंना धैर्य लाखिसै आबा धैर्यनो मानसिनि मोजां गुन धैर्य गैयाब्ला नोंनि संसारा थेर बेथेर जालांगोन मानसिया धैर्य थानांगौ नोंहा धैर्य थायैखायनोथ' दिनै बेबायदि जालांबाय साना हौवा बेफोरखौ खालायनायखायनोथ' बेबायदि जालांबाय बेनिखायनो बेबायदि नङा नाङा फाङा नङा आरो आथुर बिथुर नङा धैर्य हम जागोन सम फैगोन मोनगोन हाबिलाखौ हाबिलाया आरो जों नागिरगोन ना हाबिलाखौ बेसेथ' गिदिर बेसेबा जायगा बेफोरलाय नागिरगोन ना जोंफोर पुलिसनाव थांगोन फट' लागायगोन गामि थांगोन गिदिंगोन राहा दङ ना हाबिलाखौ मोननायनि अबे गोजानाव थांनो थाङा बियो आं मिथिगौ ना आं बुंदों एसे धैर्य हम आदा नों आंनि बिदा आं नोंखौ बेबायदि जानायखौ दुखु मोनदों नाथाय नों हाबिलाजों जा खालायदों बेयो बिनिख्रुइबो गिदिर दुखु आंबो सासे सिख्ला आंनि बैसोनिनो हाबिलाया नों जोंफोरनि बाथ्राखौ रावनिखौबो खोनासङासै हाबिला बाजिखौ नोङो नांफाङा गाज्रि दाय होनानै बेनि आखलाव केरेक्टार लुज खालायनानै बेखौ दायनिगिरि बदनाम खालायनानै बेफोरबायदि होखारहरदों जुदि आं जुदि गावनो जुदि हाबिला बाजिनि जायगायाव थागौमोन आंबो बेबायदिनो थांगौमोन ओंखारनानै मा नों दुखु
होखारहरदोंसोना आरो होखारहरनाय मानसिया मानो फैफिननो आं जुदि हाबिला बाजिनि जायगायाव थाहैगौमोन आंबो फैफिननाय नङामोन नों बायदि सेंग्रानि न'आव मानो फैफिननो एसेबां बदनाम खालायनायनि उनाव एसेबां बेफोरबायदि नों मोजां मानसि नङा आदा नों आंनि आदा गुथाल नंलानो नों बेसे मोजांमोन नों दा माबायदि जालांखो सिख्ला मानसिखौ हिन्जाव मानसिखौ रिसपेक्ट होनो रोङासै नोंखौ बेबायदि होनना सानामोन आङो आदा फैफिनला बाजैया फैफिनला आं मिथिगौ सिख्ला सासे मानसिखौ हिन्जाव मानसिखौ बेबायदि गोसोआव दुखु होनायनि उनाव रावबो फैफिना एसेबां बदनाम खालायब्ला गुबुन बदनामबाबो बेलेग नों बिनि केरेक्टारनि सायाव आसि थुना बुंदों बिनि केरेक्टारखौ लुजुनानै बुंदों मालाय सेंग्राजों गोसोथोदों मालाय सेंग्राजों प्रेगनेन्ट जादों बेफोर खोथाखौ नाङा फाङा नंखाय खोथाखौनो मानो सैज्य खालायना थानो हानो आंबाबो हानाय नङामोन बेनिखायनो हाबिला बाजैया आंनियाव फैफिनला नोंजों मोनला नों हाबिला बाजिखौ नोंनि बे दायखौ मावनायखौ नों दि बे दायखौ मावदों नोंनि बे गोरोन्थिखौ नोङो अराय समनि थाखाय फुफिनांगोन आदा नोङो फस्थायनांगोन नोङो बाजैखौ बेबायदि खालायनाया आगै प्लिज अननानै बेबायदि बुंनाङा आगै आं मिथिगौ आं नोंसोरनि दायनिगिरि आं बयनिबो गोसो सेफायदों आं हाबिलाखौ गोसो सेफायदों हाबिलाखौ बेबायदि खालायनाङामोन नोंसोरनिबो गोसो सेफायदों आंखौ जेसेबां रायो जेसेबां जा बुङो बुं नाथाय फंसे खोथा दा बुं आगै हाबिलाखौ फैफिनला होननानै दा बुङो हाबिलाखौ फैफिनला होननानै दा बुं आगै आं हाबिलानि अनगायै थानो हानाय नङा आरो बे दायजों ज' माब्लाबाबो थानो हानाय नङा दायनिगिरि नङिखौनो दायनिगिरि होननानै आङो बेखौ बेबायदि खालायदों आं बे फाबजों बेजों आं थांना थानो हानाय नङा आं बेबायदि प्लिज बेबायदि दा बुं आगै गोबाव जाबाय आदा गोबां गोबाव जाबाय बिनि मान सन्मानखौ जादों नोङो हाबिलानि मान सन्मानखौ जादों बाजैनि मान सन्मानखौ जादों नोङो माब्लाबाबो फैफिनला आंनि गोसोआ बुङो हाबिला बाजैया माब्लाबाबो फैफिनला बेबायदि दा बुं आगै मानोना आं मिथिगौ बाजैखौ आं मोजाङैनो मिथिगौ जानो हागौ नों मिथियाखै नाथाय आं बाजैनि गोसोखौ फरायनो हायोमोन आं बाजैखौ मोजाङैनो मिथिगौ गुबुन खोथायाव बाजैया हाजार बिखौ राय बाथ्रा खोनासं जा हो बाथ्रा खोनासं जा बुङो खोनासंना थागोन बाजैया जेबो बुङा नाथाय बेफोरबायदि खोथायाव माब्लाबाबो नङा बाजैखौ मिथिगौ आं बियो माब्लाबाबो फैफिनला जोंफोरनि न'आव आरो बेनो नोंनि गोरोन्थि आदा आयै खोनासंदोंना लैथोआ मा बुंदों आयै खोनासंदोंना मा बुंदों आयै हाबिला I'm sorry आंखौ निमाहा हो हाबिला Okay, John. Bye-bye. See you tomorrow. Ha, John. गाबोन लोगो मोनगोन दे, John. दिनैनि थाखाय bye-bye. औ दे होमब्लालाय बाय La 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 la. Din-jak. Nonsense. लाजिनो रोङा नोङो बावगारबाय नामा नों जे सासे हाबा जानाय हिन्जाव आरो नोंहा जे सासे गथ' दङ बावगारबाय नोङो हरनि 1 बाजियाव नोङो न' गाफैदों बावगारबाय ननसेन्स नोङो मासे लाजिनो रोङा नोङो माबायसा हिन्जाव नोङो एसेबां गाज्रि आखलनि 2 नाम्बारि नोंखौ बुंनो थाखाय नोंखौ रायनो थाखाय सोदोबखौ नागिरनानै मोनला आङो नों एसेबां केरेक्टारलेस मानसि मा गियान गैयै मानसि बुंबाबो लाजिनो रोङा हाव माबोरै नोंखौ जोनोम होनाय नोंनि बिमाया मा जाहोना जोनोम होनाय सस माने disgusting disgusting मा disgusting side please side मोनामसोदों फेसोदों मानसियाबो लासिगै मा फेयाबा मा होमबा मा लाब जाखो आङो जुदि आं गोसोबायदि बेरायनो मोना गोसोबायदि लोंनो मोना गोसोबायदि फैसा बायनो मोनाबा मा बालनि लाब सासे बोरायजों हाबा जाना फैसा सायाव उन्दुना थाला मा जानो आं जुदि इन्जय लानो हाया मा बालाब साइड नों बिमानि मुङाव जाबोरसो नों बायदि बिमा बे संसाराव रावबो गैया नोंल' सासे अन्थायाबो गेलेबावगोन नाथाय नों गेलेनो रोङा एसेबां गाज्रि नोङो चप बेक पातार नों
बुजियाखै नों सासे मेरिड जाखानानै सासे पेरेन्ट जानानै सासे गथ'नि बिमा जानानै बेफोरबायदि सेंग्राफोरजों हरथि हर लोंलाबायनानै गिदिंबाय थानो नों सिंगोल सिख्ला नङाथ' आरे बाबा सिंगोलाल' लोंनो मोनो नामा सिंगोलाल' सेंग्राफोरजों बेरायनो मोनो नामा लाजिया नोङो बेफोरबायदि बुंनो हाबा जाखानानैनो गथ' दाखानानैनो गुबुन सेंग्रा लानो गुबुन सेंग्राजों बेबायदि बेरायनो बयफ्रेन्ड लानो लाजिया नोङो ए मोसौनि फिसा मैसे बेबायदिनोथ' बुंनांगोन नों नोंजा बिफाया मोसौ नालाय नों मैसे नामा ओइ साला बयफ्रेन्ड मा बयफ्रेन्ड नों सिंगोल मानसियाल' बयफ्रेन्ड लानो हायो नामा नोम्फा खर'नि बयफ्रेन्ड सिथा गारना दोनगोन आंनो खोबदारो बै बयफ्रेन्डजोंनो हे प्रभु ईश्वर आल्लाह बयफ्रेन्ड माने मा बयफ्रेन्ड थारमाने हौवा बय माने हौवा फ्रेन्ड माने लोगो थारमाने कि मा जाखो दा जरा लागायब्ला हौवा लोगो थ' बियो मोजां मोननाय नङा बय माने सेंग्रा आरो मामोन बियो फ्रेन्ड माने लोगो बयफ्रेन्ड माने जेनेबा मोजां मोननाय जायो नामा लाभार जायो नामा बे जाबाय आंनि बयफ्रेन्डसो लोगो बयफ्रेन्डसो नोंखौ गाबोनसो नायगोन आङो दिंगा खमफिनाय मोनसोदों आङो लोमजानायबो मोनसोदों मानो होनबा बिराद गोजांनाय मोनथारदों खर'खौबो सोरबा बुना होनाय बायदि मोनथारदों मा जाखोथाय लोमजाबायसो बायदि मोनदों आं लोमजायानो खर' माबा लाब्लासो हामगोन नामा खर'आ गुदुंथारबो जादों खर' दै सिफिनानै बाजिलाब्ला थान्दा मोनगोन नामा एसे आरे आव रानि मा जाखो मा मोनसेया माबोरैबा जाखो उखैबायसो नामा नोङो गाबांसो जाबाय माथो मानसिया बुथुवासो जाबाय रनि नै रानिया उखैबाय ना मायबा गाइखेराबो जोब्बाय द' रानिनिया आबिला आं बिराद गोजांथारदों बिराद गोजांदों आरो बिराद खर'सो माबोरैबा मोनदों मा लोमजादोंसो ना मायो होनबा औ लोमजादोंसो ना मायो हागौबा नोङो जि गांसे लाबोना होफैनो हागोन ना आंनो आं माने उथिनोबो हायै बायदि मोनथारबाय आं बिराद गोजांथारदों र' जियाबो गांनैल'सो दङ गोजांखागोन ना नोङो र' आं जोमनायखौबो लाबोनि र' आङो र' रानि र' गाबा दे उन्दु रानि उन्दु उन्दुलांबाय ना मायथाय रानि ओइ उन्दुलांबाय दे मा खालायनो दा आं दिनै रनिनि न'निफ्राय थांगोन होननानैसो सानदोंमोन रनिया माथो लोमजानानैसो होबाय बेफोरबायदि अबस्थायाव आं दा माबायदि गारना थांनो रनिखौ माने रनि हारसिंबाथ' गुबुनानो नाथाय रानियाबो अन्थाव बाथावनो बे उन्दै गथ'खौ रनियाबो लोमजादों सोर नायनो रावबोथ' गैयाबो बिसोरखौ नायनो अन्थाव बाथावनो बिसोरखौ बेबायदि अबस्थायाव गारना आं माबायदि थांनो दे एसेबां अन्थाइ बिखाबोथ' आं जानो हाया आरो आं ओरैनोबाबो गथ'फोरखौ एसेबां मोजां मोनो माबायदि गारना थांनो आं बेखौ रानिखौ रनिया लोमजानानै होबाय मोजांब्लाथ' आं दिनै थांसिगौ थांनो होननानै सानबायमोन आङो नाथाय जुदि बिसोरखौ बेबायदि अबस्थायाव गारनानै थाङो गाज्रि खोथा जागोन आलाय सिलाय बेबायदि गारना थांनो हानाय नंथ'ला आङो रनिया हामथों दे लोमजांदोंसो गुबुनथ' जेबो जायाखै जेनेबा लोमजादोंसो नालाय साननै सानथामाव मोजां जागोन मोजां जाबाथाय आं थांगोन दे बे साननै सानथामखिनिखौ थाथानसै आरो मानसियानो मानसिखौ मदद खालायाबा खैफोदखौ नुनानै खारनो नाजाब्ला अबाव जानो उन्दुबाथावनो उन्दुदों बे उन्दुरानि उन्दु गाइखेरबो मोनजायासै गथ'आ बेबायदिनो उन्दुलांबाय
दाथ' सिखारनानै बियो आरो गांलायगोन गाइखेरबोसो गैला खोमा रनिया सिखारथाराव एसे रेस्ट लाथो रनिया बिनि उनाव मा खालायो ओंखामनि रोसिफोरखौसो गाइखेर गैयाब्लालाय मोसौ गाइखेरबोथ' ना बायनो थांब्लासो मोनगोन अबावबा आलायसिलायनो सासेया खाना मेगनजों नुवा सासेया गोरलै इसोर एसे नायहर मोजां मानसिनाल' मोजां जाबाय थायो जों गोरिब मानसिफोरखौबो एसे मेगन फुवारनानै नायहरदो इसोर